नानि सिथ्ला सिबनायखौ दोनथ'नानै आंनिबो खामानि दं ओंखामखौ सिगां संहैग्रोदो नामा औ दे आदा आदा जोंनिलाय माइरंबो गैया माखौथो संनांगौ जाखो मना हरदे नानि बै दखानाव आं लायनानै फैनि नै आदा जावलाया औ थाथ' नानि ओइ बाबु माइरं आधा केजि हरलाय माइथो हरनाय आदा नैबन हरदो बाबु बेसे जाखो बाबु 20 थाखा नै बाबु फैसाया माइरंफ्राबो जा दाम जाबायरा बोरै न'खर सोलिबावनांगौ जाखोलै नै नानि माइरंआ दानिल' लाबोबाय आङो खामानिबो दं आङो जेबो मोखसेना गैया आदा माखौथो संनांगौ जाखो नांले नानि दिनै जेबो दा आं खामानिनिफ्राय फैला ओंख्रि लाबोफानोसै दिनै दै सोमनानै जानोसै आदा ओंखाम मोनबायमोन खुरनोसै नामा औ दे नानि खुरदो आंनिबो खामानियाव थांनायनि टाइमा जाखाबाय दे नानि ओंखामा लाबोदो नानि आं खामानियाव थांनायसै दे औ दे आदा मोजाङै थांदो जोंनि आइ आफा दङमोनला बिदि जानाय नङामोन आरो आंबो स्कुलाव फरायनो मोननायमोन जोंनि आदाबो एफाबायदि खस्थ' जानाय नङामोन दिनै जाला गाबोन गैया बोरै दिन थांबावनांगौ खाफालानो साबखा जोंनिया
मा जाबावनांगौ जाखो जों बिदा बिनानावनि जिबनालाय उन्दै समावनो जोंखौ नागारनानै थांबाय बिफा आरो बिमाया गोबां खस्थ' जाबोबाय जोंनि जिबना सानसे खामानि मावालानो ओंखामफोरखौनो जानो खस्थ' जायो सानसे खामानियाव थांलानो फैसा गैया ओंख्रि गैया गोबां दुखुजों जोङो सैनांबाय खाफालानो गैया जोंना आयं मा आयं खामानिफोर मोनो नामा आयं दं बाबु खामानियालाय बे गय बारियाव हाग्रा दानस्रांनांगौमोन थांनानै नोंथ' गथेखाहाय ओरै फैया दा बैयावनो आदा औ दे बैयावनो आयं खामानिया जोबखांबायमोन जिराय बाबु नानि दै लाबोलाय बेसे जाखांमोन आयंनिलाय 500 जाबायमोन आयं नै बाबु फैसाया औ हाथायावबो आंनि बाजार खालामलांनांगौ दा थाथ'दो होमब्ला आयं बाजार खालामलांफानांगौ एसे खरसा लांनायसैलै बे बेसेथो आयं मुलाया लकेल दा आयं माने बेलाय मुलायालाय बेसेथो दे हरदो दे आयं होमब्ला दे फिसा बेसेथो आयं नाया 50 थाखा लकेल दा नाया दे 5 थाखासोना हरदो ओंखायनो बे मुलाया बेला बिजौआ बेसेथो 10 थाखा लकेल दा दे खाना हरदो दे बेखौबो होमब्ला बेसे जाखो 50 आरो 10 होमब्ला 60 थाखा जाबाय ने नै फिसाया सुरा खुस्रि जाबाय दे औ
Sini deh, aku deh. Nei nani, khorsaया लाबोबायमोन आं. सफैबायमोन आदाया औ नानि नै खरसा लांदो. बैयाव आंनि गामसा दं नानि लायसै थां. औ आदा न'आ दा गामसाया औ दे दुगैहैनोसै आं. नानि दे जावलिया लाबोदो आं बाजाराव खरसा लाबोफिननि. नै आदा जावलाया ए मा माथो गैयामोन नानि? गैया जेबो गैयामोन आदा लाबोजोबदो. दे होमब्ला आं थांनोसै.